खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै गुवाहाटीआव जानो गोनां IPL मेच 2025 आव बाहागो लानो थाखाय बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि सारा आली खान बिथाङा मैयानो गुवाहाटीसिम सफैबाय। रैसुमै खबाम देंखोमु बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि सनिया ब्रह्म बिथाङा सेथि बान्था मोननो हानायखौ खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मानि रैसुमै खबाम देंखोमु बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि सनिया ब्रह्म बिथाङा सेथि बान्था मोननो हादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एक्स-एनडिएफबि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। एक्स-एनडिएफबिनि निया केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोनो हानायनि थाखाय एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर जासिहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिफां गायगिरि लाखपति बायदेवफोरनि मुंनि फारिलाइआ थियारि जानायखौ मिथिनो मोननाय जादों। लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैगासिनो दङ। फैगौ 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रां हाबगोनखौ मिथिनो मोननाय जादों। नोगोद 10,000 रांखौ लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोगोन आसाम सोरखारा। नोंथांमोना थियारि जाना थानाया मोजां मानोना जायखिजाया समावनो लाखपति बायदेव बिथांखिजों सोमोन्दो थानाय फन कलआ फैगोन। दिल्लीनि पेरेडआव सिफुं दामगिरि महरै बाहागो लानाय गवालपारा जिल्लानि लांगाराम खाख्लारिनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बान्थाखौ मैया गथायबाय। साफाइ कर्मचारी आसाम स्टेट कमिसननि सोद्रोमा भीम बाजप'रा 28 मार्च सुक्रुबारखालि बेलासिनि 4 रिंगासोआव क'क्राझार नोगोर निगमनि सिङाव थानाय खौरां दैसा सेराव थानाय साफाइ कर्मचारिफोरनि कल'निखौ नायगिदिंफैदोंमोन। आसाम सोरखारजों दाजानाय आसाम स्टेट कमिसन फर साफाइ कर्मचारीआ साफाइ कर्मचारिफोरनि थाखाय होनाय बायदि बायदि सुबिदाफोर आरो असुबिदाफोरखौ नोजोर होनो नायगिदिंफैनायखौ नुनो मोननाय जादों। भीम बाजप'रा साननैनि हाबाफारि महरै बे आयदानि सायाव क'क्राझार जिल्लायाव दावबायदों आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायगिदिंदों। बिजेपिनि एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि बिथाङा थांनाय सानाव इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' हारिमुनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 27, 28 आरो 29 मार्चआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरसालिया जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा गेवलां मेलाव बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाना माखासे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबा जानो गोनां मुसलमानफोरनि गोथार ईद फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया गावनि कसुगाव बियाबनि सिङाव थानाय मुसलमान हारिनि आइजोफोरनो सारि राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां सुबुंफोर दङ जायफोरा ईद फोरबो एबा रंजानाय फोरबोआवबो मोजां गानग्रा बायनानै गाननो हाया। बेखौ नोजोर लाखिनानै गोरिब थाखोनि आइजोफोरनो मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया गावनि नाजानायनि गेजेरजों गामि गामि हाबनानै सारिफोरखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि माखासे मावथिफोराबो बाहागो लाफादोंमोन। गुबुन फारसेथिं जानो गोनां गोथार ईद फोरबोनि थाखाय गासैबो मुसलमान हारिनि सुबुंफोरनो हामलायथि बावहरदों मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया। क'क्राझार जिल्ला एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव कसुगावनि लाब्रा बाजाराव लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावनि लाब्रा बाजाराव क'क्राझार जिल्ला एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि, एक्स-एनडिएफबि एस'सिएशननि फाइनेन्स सेक्रेटारि एबा
गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, क'क्राझार जिल्ला एक्स.एन.डि.एफ.बि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। भेरगावआव लामा आरो मडेल अंगनाबादि मिरु नयंनि गाहाय खुन्थिया गायसनदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया 29 मार्च खालि फुंनि समाव आर.आइ.डि.एफ नारबादनि सिङाव भेरगाव साहा बागान फेक्टरिनिफ्राय रङाजुलि गामिसिम फोनांजाब लामा आरो गरासाल आरो खासियासुबा मडेल अंगनाबादि मिरुनि थाखाय नयं लुफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बे खामानिफोरखौ फैगौ डिसेम्बर दाननि सिगाङावनो आबुं खालामनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा बिथोन होदों होनना फोरमायनानै बिबान मोननाय खामानि मावगिरि बिथांमोनखौ मोजाङै मावफुंना रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनो खावलायदों बुंथिगिरि बिथाङा। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।